documents. जोङो दिपर जराव एक दुइ दिन आगे खबर इनफरमेशन मामानि ओमफ्राय अर सिनि डिटेल सिनि हनरेबल इएम ताइ सिनि वाइटिएफ नि इनचार्ज बरं गोनां सिनि सार सुहेल देबबर्मा बबायखि खरंनि केसजों खरंनि दुइजन पेशेन्ट न दाबोगा दिपर जराव फाय कैंसर हस्पिटालाव जुवासो फैगलांखा मासे पेशेन्टनि बुङोंखाय सपन रियां ब देबीपुर शान्ति बाजारनि ते मासे ओंखाय सुशीला देबबर्मा ब लंकामुरा रामचंद्र घाट ओंखाय दुइजनानो जों दाबो फाइनान्सियल हेल्प जुबायख्लांखा अमु व्यक्तिगत फैति रुबोसो कुनु सरकारि साइड ते बसकांनि साला इलेक्शन कोड अफ कन्डाक्ट बायदिखे जों सिनि हापांनि हिते बनो जुबासो फैनाय YTF যিনি অনারেবল প্রেসিডেন্ট গরমনা রুনেল দেববর্মা বিনি যে চাইতো মুম্বাই जों दिनै दिनै खरगनि दिनै पेशेन्ट जे क्यान्सार रोगी दंमोन बरंना जों बेलेखाना जों खबर मोननाय जों नायनो फैनायखाय दा दिनै ओंख्रि जों जे मा बरं जुबाखौ लोगो जों सालबो जों गभर्नमेन्ट बोखांनो जों बरं जुबा लायनाय जों बसगाङाव दिनै जे ओ पेशेन्ट दं जों बरं जे हामी एसा जों बरं हामबितलांनाबाबो जों दिनै बोखांनो जों बरं नायगोलाय दै इलेक्शन रिजाल्ट टाइमफोर जे जे जोंनि अफिसियेल जे जुबा बोखांनो जों जुबा